खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 15 एप्रिल 2023 बाराय जाबाय सुनिबार बे दाननि एबा बैसागो दाननि 1 खालार। दिनै रंजालि बैसागोनि 1 खालार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा आसामाव फैनानै गुवाहाटीनि एम्स हस्पिटालखौ बेखेवना होनायजों लोगोसे क'क्राझारनि मेडिकेल कलेज, नलबारिनि मेडिकेल कलेज आरो नगावनि मेडिकेल कलेजखौ भिडिअनि गेजेरजों बेखेवना होबाय। क'क्राझार मेडिकेल कलेजखौ बेखेवना होनायखौ लानानै एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा, हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांखौ साबायखर जासिहरदों। जोंनि हारिनि माखासे बर' सिख्लाफोरा गुबुन हारिनि सेंग्राजों गोरलैयैनो मोजां मोनलायलायो, नाथाय जोबथायाव बोलि जानांगौ जायो। अदेबानि गुबुन हारिनि सेंग्राजों इनाय बायनाय बुथार जानांगौ जायो। बेबायदिनो जोंनि बर' हारिनि गोबां सिख्लाफोरा बुथार जागासिनो दङ। बेबायदिनो गुबुन हारिनि सेंग्राजों मोजां मोनलायनानै जोबथायाव सासे बर' आइजोआ खास्रि बिस्रि बुथार जादों। सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय तेलामारा ओनसोलनि सासे बर' आइजोआ बेबायदि खालामजादों। तेलामारा ओनसोलनि बरगाव ओनसोलनि सापिरि गामिनि मिथुन बर'नि असे फिसाजो मनिषा बर'खौ देबासिस कर मुंनि सासे हारसा सेंग्राया रुम सिङाव थांनानै मनिषा बर'खौ बुथारना गारना गालांदों। गुबुन हारिनि सेंग्राजों गोसो थोलायनानै बुथार जानाय मनिषा बर'आ तेजपुरनि पान्जाब नेशनेल बेंकआव साख्रि मावगासिनो दंमोन। रिपर्टनि बायदिब्ला मनिषा बर'आ देबासिस करनि अनगायैबो गुबुन सासे सेंग्राजों गोसो थोलायोमोन। बेनिखायनो बे जाथाया जादों। दा बे जाथायनि सायाव आसाम पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। मोनसे गिथाव बाथाव बम ब्लास्ट जानाय जाथाया सोराङाव फैदों। तेलेंगाना रायजोनि कामाम जिल्लानि सिङाव थानाय कारिपाल्ली मण्डलाव BRSनि हाबाफारि जाबाय थानाय समाव बमा गावनायाव गेस सिलिन्डारनि साखाथियाव बमाया नांहैनानै सिलिन्डारा ब्लास्ट जानायाव 2 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो गुबुन 60 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायनानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। आं सासे इउपिपिएल हानजानि भटारल'मोनबा इउपिपिएल हानजाया आंखौ खौरां बिजोंनि गेजेराव एसेबां गाज्रि बुंनो गोनांथि गैयामोन। आंखौ दालाल होननानै बुंनो गोनांथि गैयामोन। आङो प्राइमारिनि फाइनान्सियेल सेक्रेटारिमोन। राकेश ब्रह्म बिथांमोनहा जायगा जायगा थांनानै जाबायदि बाथ्रा दंमोन बैबायदि बाथ्राफोरखौ दिनैसिमबो मोनसेबो मावना होनो हायाखै। दिनै बिटिआर गोरोबथा महरै बिटिआराव जेबो खामानिखौनो मावनो हायाखै। बेनिखायनो आङो इउपिपिएल हानजाखौ दुखु मोननानै बिपिएफ हानजायाव जयेन जाफैदों होननानै बिपुल रामसियारि बिथाङा रोखा बुंथिदों। आं जुदि इउपिपिएलनि सासे भटार्सल'बा बिथांमोना आंखौ एसेबां गाज्रि बुंनो लागा खुनु बाथ्रा गैयामोन। खिन्थु आं बेखौनो दुखु मोनदों। खिन्थु आंबो सासे फाइनान्सियेल सेक्रेटारिमोन प्राइमारिनि। बेखौ गासै रायजो राजायाबो मिथिगौ। बेखायनो आं दुखु मोननाय फोरमायोदि बिथांमोना माने बिदि जानला मानला प्रेसमेन्टनि गेजेरजों हानि दालाल माबानि दालाल बेखौ बुंनो नाङामोन। बा गासै रायजो राजानो बाथ्रा होनाय बायदि दिनै बिथांमोना मावनानै होनो हायाखै। बेखायनो आङो बिथांमोननि माने बुंनाय जायगा बुंनानै फैनाय बाथ्राफोरा दिनैसिमबो मोनसेबो जाफुङाखै। बे जाफुङैनि थाखायनो आङो दिनै माने बिपिएफ हानजायाव माने जयनिं जानाय जादों। बा बिदिनो गासै रायजोफोराबो जोंनि सायाव माने गोबां माबा मोनसे मोजां खामानि जाफुंसारगोन होननानै आसा खालामदोंमोन। खिन्थु दिनै बिथां राकेश सारमोनाबो जाबायदि जायगा थांनानै बाथ्रा होबोदोंमोन बेफोरबायदि बाथ्राखौ दिनैसिमबो मोनसेबो माने मावनानै होनो हायाखै। बेखायनो बिथांमोननि गासै साननाय आरो मावनायफोरा फेलें जादों। बे फेलें जानायनि थाखायनो आङो माने जयेनखौ जाहैनाय जादों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै जै बर' हारिनि।